Hey guys, welcome back to my channel. नोंथांमोना गोदान आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनआव थुनानै हो लोगोसे आंनि फेसबुक पेजखौबो फलो खालाम बसुमतारी अफिसियेलखौ। दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय बियो जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। स' मैयासो जोंना क'क्राझाराव मोनसे फुटबल मेच जादोंमोन। बियो दुरान्ड कापजों खुंजानायमोन 132थि दुरान्ड काप गेलेनाय बादायलायनाय बियो सोलिगासिनो दंमोन। मैया दंमोन बड'लेण्ड एफसि भार्सेस इन्डियान आर्मी एफसि मोन। स' बे गेलेनाय बादायलायनायाव बड'लेण्ड एफसिया जेनदोंमोन। बेनि जेनखांनायनि उनावनो मा जादोंमोन, बे जेब्ला बड'लेण्ड एफसिया जेनो अब्ला बे जेननायनि थाखाय माखासे सुबुंफोरा बांसिनानो बड'लेण्ड एफसिखौ सापर्ट खालामदोंमोन जाहाथे देरहाजानो लुबैनाय। नाथाय मोनसे गेलेनायाव जेननाय आरो देरहानायनि थाखाय एल'स देरहागोन बे नङा। बेहायनो बाथ्राया जाहैबाय जोंना जोबोद लाजिनांथाव। जाय मेलेम गैयै मानसिफोरा बे चेयार बुख्रुबदों बेफोरो जोबोद मोनसे लाजिनांथाव। मानोना बेहाय मोनसे नेसनेल गेलेनाय बादायलायनाय जागासिनो दंमोन। बेहाय नेसनेल टिभिफोराबो बाहागो लादोंमोन। स' नायलाय बे क'क्राझाराव बर'नि जायगा होननानै बयबो मिन्थिगौ। बे क'क्राझाराव जेब्ला बे चेयार बुख्रुबलायनाया जादों अब्ला बेखौथ' गासैबो जायगायावनो मिन्थिगोन ना। स' नायलाय बियो जोंनि बर' हारिनिसो खहा जागोन। नोंथांमोना आङो भिडिअ क्लिप्सखौ देखायनो नाजादों। नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय। नोंथांमोना नुदोंना नैबे भिडिअखौ नायखांनायनि उनाव जोंनि बर' हारिनि माखासे लाइमोनफोरा दासिमबो माबायदि लाइमोनल' नङा, स' बे बोरायफोरबो थानो हानाय माबायदि दासिमबो बबे मुगायाव दं हमनो हानाय नंला। बे क'क्राझाराव मोनसे बे एसियानि अल्डेस्ट गेमखौ बे क'क्राझाराव खुंनाय जादोंमोन। बेखौ एप्रिसियेटसो खालामनांगौ। मानोना बे चेयार बुख्रुबनाय माबा बुख्रुबनाय दावराव दावसि खालामनाय बेफोरजों जेबो जौगाया। स' जोंनि बर' हारिखौ जौगाहोनोबा जोङो बेफोरबायदि गेलेनाय बादायलायनाय बेफोरखौ वेलकामसो खालामनांगौ आरो गेलेनोबो बाहागो मोनगोन बेफोरबायदिबा। नेक्स्ट बेफोरबायदि जायोब्ला एबा जाबाय थायोब्ला सोर बेहाय गेम लाबोगोन देलाय। जुदि बेहाय गेम लाबोयोब्लाबो दावराव दावसि जायोब्ला स' बेफोरबायदि खालामाब्ला मोजां जागौमोन आं बेखौनो सानो। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै बुजिगोन आरो फैगौ समफोराव बिदि खालामनाय नङा होननानै आङो मिजिंथिबाय आरो गासैबो रायजो राजाफ्राबो मिजिंथिगोन नोंथांमोनखौ, जाहाथे नोंथांमोना जाय सुबुंफोरा बेफोरबायदि खालामदों आंनिबाथ' निमाहा बिनांगौ।